हाइनो हाई कोकटुमा कोतर कासाई फाइपिका जगलिराम विधानसभा केंद्र थांपुरो लुकुरकनो बुजकथानि तिप्रा मथानि फाइसिं यासि सुरुई नासिलेमुं सेजामुं फुनुका तिप्रा मथा पार्टी न बरमग्रांजो पाताल कन्या जमातिया लुकुरकनो बुजकथानि सावै खनारका अबनो पुइला तिप्रा हास्टेव कबर पार्टी ओंखाना तिप्रा मथा पार्टी ओंखा मिलिं मालां पार्टी बहनै सावै ब लुकुरकनो बुजगै सावै खनारका तामनि बागै तिनि तिप्रा मथा पार्टी न कबर पार्टी हनानि नांखा तामनि बागै तिनि तिप्रा मथा पार्टी न मिलिं मालां पार्टी हनानि नांखा लुकुरकनो बुजकथानि बस्राय स्राय साइ खनारका खनाय नायरि चयाकारै ककथां टीवी न्यूज एंड एंटरटेनमेंट चैनल नि बिसिंगतै बरमगनांजो पाताल कन्या सामानि क अब हाय तिप्रा हावनो पैला कबर पार्टी नुजों आबनो मिलिं मालां पार्टी हलाइसनैका बिसेखाने सरकार फाइमानि बेलु बसिया सरकारनि मूल्य बसिया सरकारनि नियम बसिया जाय हो बरक सरकार फायाफाने बिजयनि से खाया मुसुगो खादि को खरै लासिया के खाइसे के खाइथो दुनिया के खाइफो बरक खाइनि खाइथो आगे वसन खनागो सरकार करैखे केबो बिजयनि से खाया दो बर दिसिमिन जनो तने आंको सेनि काहे खनागो सरकार फायागै केबो बिजयनि से खाइमा रक्षण सारन लखा 2018 व 16 जना कम्युनिस्ट अपोजिशन पार्टी 16 जना बर पास खाइता हरै पास म जगह बिजयनि से देखाय सारा तिप्रा बिजयनि से देखाय खाया वोट चैलेंज गतामनि बागै सरकार गठन खाइनि बागै वोट तामनि बागै चैलेंज सरकार गठन खाइनि बागै जे सरकार गठन खाइगो बोल बिजय सब खाइगो जे सरकार गठन खाइमेया वो बिजय सब खास खाइरा या खाइ बेखौनो मुलादा करै बेलु करै किन्तु ताकलायनि बसरो वानामा सिंसा देखनाय लासिमा सिंसा देखनाय गमामा सिंसा देखनाय दुखनि कक्टमा देखनाय तिप्रा मथारक 13 जन एमएलए फाइमासि बीजेपी सरकार फाइने निस्राय साल ब्रम बिजयनि से चालायि वालायि हुलायि दंलाय वो जगह बर राजनीति स्रंलाय फाइखा वो दुनियानि राजनीति में बर खाइखा जों ताकलानि कताल नुगु बिजयनि से पासे पाले को सालब्रम बिजयनि से खाइखौ स्टूडेंट ता परीक्षा सगे तमनि जरा अ बिजयनि से बेमन के खाइलायगो साबै नुगै गोजान थांगिया बनि नट थांनि पुलाय गतलाय वालाय केबा बरक बिजयनि से खाइथानि रे तेवाइसा बीजेपी बिजयनि से खाइमानले तांगनि रो बिजयनि से खाइ निरा तांगनि बाजि शॉप ने बाहाय के तेवाइसा बुखि अब हाय कथं तिप्रा हाव तिप्रा सानि इतिहास खायाखौ ताकलाय पुइदा खाय आपनि बागैनो तिप्रा मथानि बिसिंते तिप्रा सारनामा तुमा नो आंगो सिपुया सानाय दं ने तांगनि खाबाय खास्राया खासेरे आबनि कारण उग्रगत तिप्रा मथानो हहम ददम लुखा तिप्रा मथानो गुंडागिरि लुखा तिप्रा मथानो गरो पास लुखा हायनि रखा बक्सा अब हाय तिप्रा हावनो पैला कबर पार्टी नुजों आबनो मिलिं मालां पार्टी हलाइसनैका बिसेखाने सरकार फाइमानि बेलु बसिया सरकारनि मूल्य बसिया सरकारनि नियम बसिया जाय हो बरक सरकार फायाफाने बिजयनि से खाया मुसुगो खादि को खरै लासिया के खाइथो दुनिया के खाइफो बरक खाइनि खाइथो हाइनो हाई कोकटुमा कोतर कासाई फाइपिका जगलिराम विधानसभा केंद्र थांपुरो लुकुरकनो बुजकथानि तिप्रा मथानि फाइसिं यासि सुरुई नासिलेमुं सेजामुं फुनुका तिप्रा मथा पार्टी न बरमग्रांजो पाताल कन्या जमातिया लुकुरकनो बुजकथानि सावै खनारका अबनो पुइला तिप्रा हास्टेव कबर पार्टी ओंखाना तिप्रा मथा पार्टी ओंखा मिलिं मालां पार्टी बहनै सावै ब लुकुरकनो बुजगै सावै खनारका तामनि बागै तिनि तिप्रा मथा पार्टी न कबर पार्टी हनानि नांखा तामनि बागै तिनि तिप्रा मथा पार्टी न मिलिं मालां पार्टी हनानि नांखा लुकुरकनो बुजकथानि बस्राय स्राय साइ खनारका खनाय नायरि चयाकारै ककथां टीवी न्यूज एंड एंटरटेनमेंट चैनल नि बिसिंगतै बरमगनांजो पाताल कन्या सामानि क अब हाय तिप्रा हावनो पैला कबर पार्टी नुजों आबनो मिलिं मालां पार्टी हलाइसनैका बिसेखाने सरकार फाइमानि बेलु बसिया सरकारनि मूल्य बसिया सरकारनि नियम बसिया जाय हो बरक सरकार फायाफाने बिजयनि से खाया मुसुगो खादि को खरै लासिया के खाइथो दुनिया के खाइफो बरक खाइनि खाइथो
आगे वो संखनागो सरकार करेखे केबो बिजयनि सिरखाया दो बर निसिमिन जनो तिने आंको सेनि काहि खना सरकार फायागै केबो बिजयनि सिरखायमा रक्षण सारन लखा 2018 व 16 जना कम्युनिस्ट अपोजिशन पार्टी 16 जना बर पास खाइता हलै पास म जगाव बिजयनि सिर देखाय सारा त्रिपुरा बिजयनि सिर देखाय खाया भोट চ্যালেঞ্জ ngतामनि बाङै सरकार गठन खायनि बागै भोट तामनि बागै চ্যালেঞ্ज सरकार गठन खायनि बागै जे सरकार गठन खायगो बोल बिजय सब खायो जे सरकार गठन खायनिया बोल बिजय सब खासि खायराया खायि बेखौनो मुलादा करै भेलु करै किन्तु ताग्लायनि बसरो वानामा सिंसा देखनाय लासिमा सिंसा देखनाय गमामा सिंसा देखनाय दुखनि कक्तमा देखनाय TIPRA Motha 13 जना एमएलए फाइमासि BJP सरकार फाइने निस्राय साल ब्रं बिजयनि सिर चालायि वालायि बुलायि दंलाय बो जागा बर राजनीति स्रिंलाय फायखा बो दुनियानि राजनीति बर खायखा जों ताग्लायनि कताल नुगु बिजयनि सिर पासे पाले को साल ब्रं बिजयनि सिर खायनायखौ स्टुडेन्ट ता परीक्षा सले कमनि जरा अ बिजयनि सिर मेमनके खायलायगो सावि नंगै गोजान थांलिया बैनि नट थांनि पुलाय गतलाय वालाय केबा बरक बिजयनि सिर खायथानिले तेवायसा बीजेपी बिजयनि सिर खायमानने तांगनि रो बिजयनि सिर खाय निरा तांगनि बाजि शक ने बाहाय के तेवायसा बुफि अब हाय गथों TIPRA हाव TIPRA सानि इतिहास खायाखौ ताग्लाय दुखै खाय आमनि बागैनो TIPRA Mothani बिसिंते TIPRA सारनामा तुमा नो आंगवा सिपुया सानाय दं नितांगै खाबाय खास्राया खासेरे आबनि कारण उग्रगत TIPRA Motha हहम ददम लुखा TIPRA Motha गुंडागिरि लुखा TIPRA Motha जंगर पास लुखा हायनि रखा बक्सा अब हाय TIPRA हावन पैला KOBOR पार्टी लुजang आबनो मिनिं मानां पार्टी हुलायसनैका बिसेखाने सरकार फाइमानि बेलु बसिया सरकारनि मूल्य बसिया सरकारनि नियम बसिया जाय हो